जुथायाबो दाखाल उफ्रा बिसार खौथियावहाय गिदिं गिदिं ओरैबायदि गुरलाब गुरथाब गुगाजोबलायनानै दङ नै। बेबो सल गाजोबबायमोन, बेखौ आराम सुथि होनानैसो गाननांबाय नै। हेलौ रायजोफोर, खुलुमबाय बयखौबो। बेजों लोगोसे आंनि गासैबो भिडिअ नायगिरि रायजो राजाफोरखौ हेपि क्रिसमास आंनिफ्राय। ओमफ्राय दिनैथ' न'आवनो दङ जाहैबाय। गोबां रायजोफ्रा जोंखौ सानो इउटुबार मानसि हिसाबै गोबां गुरलाब गुरलाब गांलाब गांथाब जेव फैसा मोनो होननानैहाय। नाथाय इउटुबजों बेफोरबायदि जेबो हाया जों बायदिया। जायफ्रानाखि गोजौ लेभेलाव थांबाय, 2 लाख 3 लाख साबस्क्राइबार दं, दैलि 60,000 70,000 मोनसे भिडिअआवहाय बिसिना भिउ जायो। नै बैसोरसो मान्थलि इउटुबनिफ्राय फैसा खामायनो हायो। नाथाय जों बायदि फिसा फिसौआ हाया। जों बायदिया 6 मास 7 मासावसो मोनगोन 8-9 हाजार थाखा। जोङो बेजों मा खालामनो हागोन? बोसोरावसो खननै मोनो होनजायो। नोंथांमोनाबोथ' क्रिसमासनि मुङाव, बर'दिननि मुङावहाय गोबां गोदान गोदान गाननाय जोमनाय एकदमबारे साफा साफा हेन्डसाम समायना नुलायनाय बेफोरबायदि दामि दामि बुस्थुफोर बायनानै लाबाय जानांगौ। नाथाय आंहा जेबो गैया। जेरै दं बेजोंनो सोलि। क्रिसमास बायदिखौनो फिलिं मोनाखै गोसोआव। जुथायाबो दाखाल उफ्रा बिसार खौथियावहाय गिदिं गिदिं ओरैबायदि गुरलाब गुरथाब गुगाजोबलायनानै दङ नै। बेबो सल गाजोबबायमोन, बेखौ आराम सुथि होनानैसो गाननांबाय नै खुन्दुंजों। गोदानखौनो अब्लाबो बायनो हायासै देग्लाय। अनेक बिसार खौथिफ्रावबो गिदिंबायब्लाबो ना एसे एनै खरसखौनो मोनो, ना गाननाय जोमनायखौनो मोनो। खालि मिडियायावल' बाहायजायो। ओमफ्राय जोंहा जेबो मोननायानो गैया, जिर'। नङाब्ला जोंहाखि बेफोरबायदि गोजाम गोजाम बुस्थुजों दिनैहाय क्रिसमास जानांगौमोन नामा? आरो बेनि गेजेरावहाय नै मबाइल केमेरायाबो एसे डेमेज जालांबाय, स्ल' जालांबाय। बेफोरखौबो जोङो बायनानै लानो हाया। मानो? जोंहा जेबो मोननायानो गैया। माने बहुत सफैब्लाल' जोंखौ बाहायो। बहुतना जोबनानै थांब्ला नों सोर? नोंखौ सोंनोबो रावबो फैया। हेफाजाब, मदद, प्रम'सन खालामनायनि जोंहा जेबो फिथाइयानो थाया। अब्ला मा लाब? नायदो बेनोलाय जोंनि लाइफ स्टाइल सोलायनोनो, घन्टा लाइफ स्टाइल सोलायनो। खमसे खम बाहायबायब्ला एसे नायनांगौबो। जेरैहाय दिनावहाय निउस पेपारा खनसेल' फरायनानैहाय गारहरजायो, बे सिस्टेमसो जोङो। बहुत समावल' जोंखौ गोनांथि जायो, बहुत जोब्बाथाय जोंखौ सालदा। बेखौनो सुयै सुयै गाननांगौ जाहैबाय बोरायखौनो। माथो उफाय। सोरनावथो मोनबावनाय लामनायसैलाय बेखौनो दाहाय गाननानै ओंखारनायसैलाय। जायफ्रा थाखा फैसा ग्लाब ग्लाब जेव जेव दंजायो बिसोरहा गुरलाब गुरलाब गानबाय जोमबाय, रंजाबाय। रंजानाय बोथोराव निउ इयार जाग्राया जाबाय, क्रिसमास जाग्राया जाबाय। नाथाय जोंहा खोमसि दरसि गोसोआवहाय मा खालामबावनांगौ जाखो? बिनिखायनो निउ इयार जोबनायनि उनावहाय बाहेरायाव थांनानै ओरैनो बेरायलाय, ओरैनो खामानि मावलाय, बेबायदि खालामनायसै नामासो सानबाय आङो। दुखु मोनो गोसोखांब्ला। दाख्लैबो रानिं उफ्रा बिसार खौथियाव सानसेबो बाद गैया, अब्लाबो जोंखौहाय जेबो साना आरोखि, मा होनांगौ मा होनाङा। सोरबा सोरबा जोंखौ मिनिलायलांसैसो, नोंसोरहा बेबायदि थाबाय थायोब्ला, पलिटिक्सजों गिदिंबाय थायोब्ला नोंसोरनि लाइफ स्टाइला सोलायलांगोन, एकदमबारे गोजौ लेभेलाव थांगोन। बेफोरबायदि बुंनानै जोंखौ मिनिसै। दिनै नायदो, आं खोन्थाखायो साब साबनो, आं थगायाखै दे। साब साब खोन्थाखायो आं फार्स्टनिफ्रायनो। ओमफ्राय जोंहा दिनैहाय रंजानाय बोथोराव नै जोंना केमेरा गंसेखौनो बायनो मोनो,
ना लंपेन्ट गांसेनियानो मोनो ना जुथा जरासेनियानो मोनो ना गस्ला गांसेनियानो मोनो खुनुरोखोमनि बे जेकेट गांसे दं दाखालि बेखौ सासे आदाया बायनानै हरदों आरो बेल' आं मुंखौ लाथ'ले दा सोर सोर माबायदि रंजायो रंजादो अब्लाबो गोजाम गाननायजों मानसिफ्रा गोदान बोसोर सफैनायनि दा गोदान गानसिगोनलाय अब्लाबो गोजाम गाननायजोंनो बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय हेपि क्रिसमास जासिहरबाय दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन